नारजिया बोरै सोमजिया नारजि ओंख्रिया नारजि टाइटेल मानसिखौ नारजि उरगाना बाय 1 2 3 एक्शन साख्रि गारगोना हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नै दिनै मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे फिन खनसे बयखौ बरायहरनाय थालायबाय थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ बुङाबाबो जाखासिगोन माने नारजि ओंख्रि संनो नागिरदों आं आंनि रोखोमै संसै बयहाबो गावबागाव आइडियाजों सङो नालाय ओमफ्राय बेखौनो दिन्थिलांनो नाजानोसैलाय आङो जुदि मोजां मोनो नायलांदो नै नारजिखौ सोमनानै लाखाबाय आं हरावनो थारमाने जेसेनो माने सोमनानै गोखाया जेसेनो खम जागोन एसेनो आंनि थाखाय मोजां नालाय गोखाखौनो जानो हाया आं एसेबो ओमफ्राय माने संनो लुबैनानै संदों आरो ओमफ्राय होमबा नायलांबाय थादो आंनि स्टाइलै आं मारै सङो बेखौनो दिन्थिलांनोसै माखासे रुनाय माखासे रुयि बेदराव मैया थैनि मैया लाबोनायखौ रुबाय ओमफ्राय दिनै माखासे बिहरदेरबाय नै एसे मस्ला जाबाय माबायावसो संनोसैलाय आंनि फेभरेट थौखौ जानलायबाय अदाबाव संग्राया बेनो थौसे संखाथारसै आंनि स्टाइलाव संगोन नायलांबाय थाबानो जाबाय आयु उद्रिकी खारैया थोबना थोआखै लागाव अबे बयाम आं माबाखौबो होदों बेखौ एसे गोदौ होगोरनोसै ओमफ्राय बिलाइखौ जब्ब होनानै रुनोसै गोदौबाय हरसै होदो होबाय हनै जोंना मावथिया आं संनायखौ जानाय नाय दिनै जों गेब्लेयाबा हले जालासो जागोन बे रोदा गोजा है रोदा जायो नामा जामि दायो सानायाव बोखारजायो नोगोर खस्थ' जासिगोन र' बे फाथो मालिकआ नायदोंबा रायजाखागोन आंजों सायनायबो होनो खिथाखाया खोबना होदो खोबनोसै अब्ला खोबथ'बाय दसेनि थाखाय ग्लब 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 गोदौ होनानै ओमफ्राय नायनानै सानोसै नै बिदि जाबाय सिङाव दसे दोनथ'नोसै बारा गोजानावबो थांजाया दा गोदौबावगोन बेयावनो जमबाय थानोसै आं आव गुदुं गोदौबाय ग्लाब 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 आइ दै मानसि गुदुं दा गोदौफ्रुगोन बावनो जमबाय थानोसै आं माबायदि जायो दिनै जों खनब्रै जाबाय माने दिनैखौ लानानै खनब्रै फार्स्ट टाइम जेला संदोंमोन होमबा गोदौबाय फार्स्ट टाइम जेला संबाय बेदरा बेसेबांबा बुरजा ओमफ्राय जि आंथ' जाया ओमफ्राय संनो आलासि लिंहरलायबाय आं लोगो ओमफ्राय सासे बियानै नारजिया आलदा बेदरा आलदा बिदैया आलदा गोथावालाय गोथाव जादोंमोन जाहैदों ओमफ्राय खारै नाङा नालाय ओमफ्राय दाना गैया बेस्राफोर गोथावालाय गोथाव जादोंमोन एसे खारै नांबावबा होनलायबाय आलासिसो नालाय जेबो होननो हाला थावाबाबो ओमफ्राय सेकेन्ड टाइम संबाय आं सेकेन्ड टाइम संनायाव जाबाय ओमफ्राय थार्ड टाइमावबो जाबाय ओमफ्राय दिनैजों खनब्रै ओमफ्राय दिनैबो माने बिमानाव सोंहरलाय सोरनावबा सोंलाय बयनावबो सोंलायसै ओमफ्राय कुकारावबो संजायो होन्दों ओमफ्राय आंथ' रोङा कुकाराव मारै मारै रुनांगौ रुनायाथ' जेनेबा दै होनानै रुबाय ओमफ्राय बे खारै होबा गोदौफावगोन नामा साननानै कुकाराव सङासां थौआवनो रुबाय आं ओमफ्राय होनबा आंनि स्टाइलजों संबाय ओमफ्राय माबायदि जायो नायसै नायलांबाय थादो जुदि मोजां मोनो भिडिअखौ बयबोथ' संनो रोंखागौ ओमफ्राय माने गावबागाव स्टाइलै सङो नालाय ओमफ्राय आंनि स्टाइला माबायदि जायो जोबजासे नायलांदो आइयाथ' जोंना आदै बिखुनजोआ बिदिखौ माबाजोंसो खादौजोंसो एरबावो खादौजोंसो एरनांगौ गेब्लेयो होनो साइज लिरदों आरो मा नांगौ गल होनांलायालै दे एथ' साइज लिरनायखौ नै बेनो जोंनि न' नारजि खाबाराया जानो बिराद एक्साइटेड जानानै दं मा बुंनो सानदों नारजिनि सोमोन्दै मोनजाबासो क्रेडिटआ फैयो बेलाय मोनजानांगौ दिब्रा जोंनि ओंख्रिखौ बर'नि ओंख्रिनि सोमोन्दै फंनैसो बुंदो नारजिया बोरै सोमजिया नारजि ओंख्रिया नारजिया गोदोनिफ्रायनो दंखायो दा बेखौ सोरबा जाजेना गोखा मोनबाय
गोखा मोननायखाय थैनानै थांबा बे गोखाबा गरगारनाय जाया होननानै नारजि नाम दोनदों खोमा मिथिला जाजायो नार्जि बंस नार्जि बंस नार्जारि बंसनिफ्राय फैनाय ओमफ्राय नार्जारि टाइटेलफोरनि मानसिखौ बबे खामानियाव बाहायोमोनलाय नार्जारि टाइटेलनि मानसिखौ नार्जि अरगारनायाव बाहायो दैमा जिङाव थांनानै माने गोथैजों थैनायजों थांनायजों सोमोन्दो गैला होननानै बिसोरो माबा माबि आयजन खालामो नार्जारिया जेरै माने जोंनि आंनि बिफानि बंस आंनि बिदा आंनि फंबाय आं माने नार्जारि माबाखौ माबायाव दैयाव दोनलायलायो खोमा दैयाव थायो ना बोरै बोरै होनदोंथाय ना मा मिथिलायलांला जानोल' जाया हेल्पबो खालामनांगौ आहा रायजोब्बाय सोर बोलां गैया आंजों खावसे गेब्लेखाबाय बरिया बेफोरबायदि गोसोम गोफा ओंख्रिखौ सोर जाजेना दे ओमफ्राय बेनि ट्रेडिशनेल फुड बाव बर' लोगोगा ट्रेडिशनेल फुड नार्जि अमा बिउटिफुल देखो पापा को देखो कितना ब्यूटीफुल लिखा वाह बुरा बताइए ये नहीं हिंदी चमड़ा जाबे तो बाबा लाजवाब जाओ 1 2 3 एक्शन सिनेमायाव बिराद एक्टिं खालामनो रोंजागोनलै जाबाय हाला मबाइलानो मोजांखौनो दिन्थिनो हाया आरो जि मोजां गेब्लेबाय खारै नाङाबा गेब्लेयानो जि आराम गेब्लेबाय नै एबार बेदर एवनोसै अमा बेदर एवनोसै मिरामिसनानै लेंखायाखै ha ai đây không thật là dịp bấy sự bạn đây hồi đây sẽ phô mình xây phải dọc bộ hay thế gì đây dùng bột của mình gần sang mezem ओमफ्राय डाइरेक्ट नार्जियाव जब्ब वाव नै जि साइज गोदौबाय बिफा आइया नार्जि जाया ओमफ्राय फिसालायाबो जाया ओंखायनो बहल संनोसै बिसोरनो दे नोंखौ दिनैसो न'आव मोनफेरदों मालाबाबो बेखौ मोननो थाङा ओंखायनो हेल्प होनांगौ बियो हौवाफोरखौ मोननोबा हिनजावफोरा खामायग्रा जानांगौ जावदोंना फबदों आंथ' सिदा होनो साख्रि गारगोन आं खामायग्राल' जा खामायनायनि लामाखौबो आंनो बेखेवना हो नोंनि बायदि हेल्प खालामना हो बिसोरथ' दैजों फोमोनखाबाय र' खनसेल' द्रिपखौ आइदै बरिया दसे गोदौ होनोसै र' थिननाय बायदि जायो मस्ला एसे हरसै जाबाय मोनबाय दा साखिग्रा बिथांमोनहा साखिथोंसै आं साखियालै आं संग्राल' आंनि खायद' नंथारा बियो आं संनो लुबैनानैसो संदों जानोनो हाया आं गोखाखौ दायो लांसां बेसेबां नाम्बार होयो बिथांमोनहा
Goderanसो साबसिन जादों दोलो दोलो Di nambar mabar. Sudah dah kai. Jadu di, jadu ro. संख्रांगौ जोंबे सासो दाबो Kangkang दा Lalu जाबाय. लाथा जाबाय जाबाय Kangakai, kangnangku deh. Nambar ho. खामसान जाहैगोन Nambar bisa hokan hwbai. जाबायलै नों जाबाय नारजियाव फुल Full nambar udah. Namanya pun sana, aku saya ke tuh lagi ke kapal. ini साथिखौलायलायबाय Kayak apa? Kasih. Jangan sih lo jadi jabres kan maksudnya. Jai ho. बेवयासो जाब्रेगोन बेना दस्रा जाब्रेया बेवयासो बिदियाव डेन्जार नालाय सानथामसोनि दोनना जाथोंसै जाबाय ओइ साखिसां ओइ सा मानो बिदि ना खोबनानै थानांगौ ओहो नोंना आबैया बेसे जायो सिजालायनाय पिनसे लाखाबाय नै पिन्डी ओमफ्राय नैबे फिसालानि बहल माने आंबो बारा जानो हाखाया नालाय ओंखायनो बहलजोंसो जागोन बायदि सन्देह जाखाबाय आं नै बिफाना ओंखामा गोग्गोम लाखाबाय गन्थं गोदोलायनाय जाखासिगोन आरोखि बे जानोसै माबायावसो फांखायावसो जाहोबाय नै न' सिङावसो जोंहा ओंखामखौ लेट्स ट्राइ देखो पापा देखो ये डैडी पिग तो इसका पेट बड़ा है ना दुखा गया दुखा है दुखा होमबा ओंखामखौ जाबाय थानोसै होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नारजिया संबाय जाबाय नै टिभि रुमाव न'आवसो जाफैबाय फांखायावसो जि गोखा आंथ' जानो हाखाया बहलजोंसो जानोसै आं बहल भिन्डी भाजा दरनैसोल' बेदर जानानै जायखिजाया गोथाव जादों जाहैदों जाग्राफ्रा गोथाव मोनदों होनदों ओमफ्राय नेक्स्टआव बयलारजोंसो संनोसै होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय